गोबां मानसिफ्रा जोंनि थाखाय प्लास जाबाय आरो गोबां पाब्लिकफ्रा जोंनो स्रोदै भट होगोन बा सुद्द बसुमतारी सारखौ देरहाहोगोन होननानै जोंनो बिदि इनफरमेसन होनानै दोननाय दं। जोंना नभेम्बरनि 13 थारिखआव उफ्रा बिसायख'थि दं। बे बिसायख'थियाव जोंहा केन्डिडेटआनो जाबाय सुद्द बसुमतारी सार। दिनै गोबां रायजो राजाफ्रा गोबां हेफाजाब आरो मदद होनायखौ जों नुदों आरो जाय बिथांमोना माखासे दलाव थानायमोन बा जोंनि BPF दलनि बिरोधि दलाव थानायमोन बे बिथांमोना दिनै जयनिं जागासिनो दं आरो जाय बिथांमोना सोरबा बिदिनो साब्रै साबा 10 जन 12 जन बेफोरबायदि जयनिंखौ जोङो सोदों आरो न'आव फैदों जों बिदि खामानि मावदों। गतिके गोबां मानसिफ्रा जोंनि थाखाय प्लास जाबाय आरो गोबां पाब्लिकफ्रा जोंनो स्रोदै भट होगोन बा सुद्द बसुमतारी सारखौ देरहाहोगोन होननानै जोंनो बिदि इनफरमेसन होनानै दोननाय दं। दा गतिके जोङो बेखौनो रंजानाय मोनदों। जोंनि सायाव जोंनि हाग्रामा सार दैदेननाय BPF दोलोनि सुद्द बसुमतारी सारा देरहानाया खाथां आरो जोङो बेखौनो बुंनो सानो जे रायजो राजाफ्रा जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो मदद होदों। दिनै जोङो थाखा फैसा बा रां रुफा गारनो हायाब्लाबो दिनै दोलो नोगोरै दिनै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै ओंखारनानै जोंखौ हेफाजाब होनायखौ जों नुनो मोनदों। दा गतिके बिनि थाखायनो जोंहा जे देरहानाया सियर आरो जोंनि BTC 2025आव BPF सरखार दानायाबो खाथां आरो जोङो मोनसे हिसाबखौ जोङो सानबा मोननो हायो जे जेब्लानाखि BTC इलेक्सन जादोंमोन बे BTC इलेक्सन जानाय समाव जोंनि मोनबा समस्तिजों जोंहा मोनसे MLA समस्ति बे समस्तियाव जोंनि BPFआ अलरेडि मोनब्रै देरहाखानाय। दा जोंनि समस्तिया मोनसेल' जेननायमोन 14 समस्ति बे 14 समस्तियाबो BTC इलेक्सनाव बेबो देरहानाया खाथां। खिन्थु दानि जोंनि परिस्थितियाव जों नुनो मोनदों जोंनि BTC इलेक्सनाव जोंहा 3 केन्डिडेट दंखायोमोन। बे 3 केन्डिडेटआव जोंनि पपुलेसना दा बांसिन जानानै दङ। गतिके जोङो बेयावनो हिसाब मोनदों जे जोंनि उफ्रा बिसायख'थिनि जि जानो थांनाय MLA इलेक्सन बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनावहाय 3 केन्डिडेट देरहाखानाय आरो मोनसेल' जों जेननाय नैबेखौ जोङो हिसाब खालामनानै जों दा नुनो मोनबाय जोंनि BPFआ देरहानाया रोखा। आरो 2021 मायथाइयाव जेब्लानाखि चन्दन ब्रह्म आरो जयन्त बसुमतारी सारनि गेजेराव इलेक्सन जादोंमोन बे इलेक्सन जानाय समाव जोंनि BPFआ चन्दन ब्रह्म बिथाङा 35,000 सामथिं भटआव जेनदोंमोन। नाथाय दाख्लैनि जेब्लानाखि MP इलेक्सनाव जोङो हिसाब मोननो हाबाय जोङो 7,529 भटआवल' जों जेननानै दंमोन। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा जोंनि सासे फ्रेश केन्डिडेट बा बयजोंबो सनमान होजानाय बयजोंबो अनसायजानाय आरो ससियेल वार्कार मावखानाय गोबाव समाव माने रायजो राजानि मावबोखानाय बे केन्डिडेट सुद्द बसुमतारी सारखौ देरहाहोनो थाखाय जोंनि बे बामोनगाव ओनसोलाव आरो जोंनि बे बामोनगाव ओनसोलल' नङा जोंनि 31 नं सिडली समस्तियाव होनो थाखाय बयबो रायजो राजाफ्रा बिग्रायखांदों आरो देरहानाया रोखा। आरो जोङो बेखौल' नेनानै थागोन 13 थारिखआव जों रिजाल्ट इलेक्सन थुगोन आरो रिजाल्टनि समाव जोङो रंजानो थाखाय जोङो रेडि थागोन।